आं माबायाव थानाय आं एटिएम बावबोदोंमोन बेखौबो बियो बरननानै लानानै थांजोब्बाय 1,87,000 दंमोन दिनै बेंकआ जिर' देखायबाय। हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ बे दिनैनि गोदान भिडिअ फिन बरायबाय। नोंथाङा नायदों बड' टुब इउ जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां माने नोंथांमोनहा बे सिगांनि सुंद' भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जाहोना मा, अब्लाबो आं भिडिअनि सोमोन्दै सुंद'यै फोरमायहरनो सानदों नोंथांमोननिसिम। दा बे भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो माखासे जाथायनि सायावहाय एबा माखासे सुबुंफोरनिसिम आङो साबायखर एबा गाहाम हामलायथि बावहरनो सानदों नोंथांमोन। दा गासै बर' रायजो राजा नायगिरि नोंथांमोन एबा आंखौ सापर्ट खालामगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोनहा आंखौ दिनैसिम बेफोरबायदि सापर्ट खालामबाय थानाय एबा आंखौ मदद होबाय थानायखौ आङो जोबोद गोग्गानाय मोनदों आरो दा आङो बेफोरबायदिनो मोजांनिफ्राय मोजां खामानि मावलांनो आङो नाजागासिनो दं। दा थांनाय उइकआवहाय थांनाय सप्तायावहाय केरेलायावहाय मोनसे जाथाय जादोंमोन नङा होमबा रायजोफोर। दा बे जाथाया जाहैबाय बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सथ' आदाबारिनि दानसोरां ब्रह्म बिथाङा एसे मेन्टेलिटि प्रब्लेम जानानै आन्दायनाय जादोंमोन। दा बेखौ बिथांखौ जोङो गासैबो सुबुंफोरा बा मदद होगिरि जोङो गासै ज' जानानै बिथांखौ जेरै मेरै जोङो नागिरनानै मोनफिननो हादों एबा बिथांखौ जोङो मोननो हादों। दा बेवहाय आङो बे जाथायखौनो लानानै आङो स्पेसियेलि थेंक्स बुंहरनो सानदों जोंहा आरबि ब्लक फंबायखौ। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै दिनै दानसोरां ब्रह्म बिथांखौ न'सिम गावनि फेमिलि मेम्बार्सनि आखायावहाय गथायनानै फैबाय। दा फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा बे जाथायावनो बा बे दानसोरां ब्रह्म बिथांखौ मोनफिननायनि खुसियाव न'खरनिफ्राय गासै बर' रायजो राजा एबा मदद खालामगिरि एबा नायगिरि बिथांमोननिसिम न'खरनिफ्रायबो माने गाहाम हामलायथि बावहरदों बा साबायखर बावहरदों बिथांमोनहा। दा नोंथांमोनहा नुखाबाय बे सुंद' भिडिअखौ आङो शेयार खालामखादों चेनेलावहाय। दा नाथाय आं बेवहाय बिबुंथि होनो हानाय जायाखै माखासे समनि आंखालावहाय। दा आङो जोबोद गोजोननाय मोनदों दिनै बेफोरबायदि खामानि मावनाय एबा हेफाजाब होनाय मदद होनायाव न'खरनिफ्राय फिन बेफोरबायदि रिप्लाइ फैयोबा जोबोद गोजोननाय मोनो नोंथांमोन। दा बे दानसोरां ब्रह्म बिथांनि न'खरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा आङो भिडिअखौ गोलाव खालामाजासे जाथायनि सायावहाय सुंद'यै फोरमायहरग्रोनो सानदों नोंथांमोन। दा बे जाथाया क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो नोंथांमोन, बियो उल्थापानिनि नोंथांमोन। दा बिस्टि बसुमतारी आरो पुर्नि बसुमतारी बिथांमोनहा सानैजों बिसि फिसाय। दा बिथांमोननि गेजेराव माखासे जाथाय जानानै दं। बिथाङा फोरमायहरदों जे पुर्नि बसुमतारीया माने गावनि न'खरखौ गारनानै दिनै गुबुन हौवाजों खारबोदों होननानै बिथाङा आंनिसिम सुंद' भिडिअ शेयार खालामहरदों। आङो बे भिडिअखौ शेयार खालामनो गोसो गैयामोन। बिथाङा आंखौ बार बार खावलायहरदों माने गुबुनफोरनो सोरनोबाफोर बे भिडिअखौ हरोब्ला माने माखासे फिसफोर नांगोन होननानै बिथाङा आंनो फोरमायहरदों। बिनि जाहोनाव आङो फ्रि अफ कस्ट आं नोंनि भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन, नोंथांखौ मदद खालामगोन होननानै बुंनायाव बे बिथाङा आंनो बे भिडिअखौ हरनाय जादों। दा आं बेनिखायनो बे भिडिअखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जादों। नाथाय आं एसेबां मानि गोसो गैयामोन बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो। बे भिडिअनि गेजेरावहाय माबा मोनसे खोथाफोर एबा माबा मोनसे सोदोबफोर नायगिरि रायजो राजाफोरनि सायावहाय दुखुनांथाव एबा जों बर' हारिनि सायावहाय माबा मोनसे गाज्रि सोदोबफोर बिथाङा बाहायफ्लांबाय बायदोंबा बेवहाय आंनि जेबो माने गोरोन्थि एबा दायित्व थानाय नङा। दा बे भिडिअनि गासै दायित्वआ जाय बिथाङा आंनो बे भिडिअखौ हरदों बिस्टि बसुमतारी बिथाङानो गावनो खुद बानायनानै हरदों। दा बे भिडिअनि गासै जिम्मेदार एबा दायित्वआ बिथांनिनो थागोन। दे नोंथांमोन भिडिअखौ गोलाव खालामाजासे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा बिस्टि बसुमतारी, गामिया आंनि 5 नं लाबायनुपुर उल्थापानि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार। हिन्जावनि मुङा पुर्नि बसुमतारी। आंहा मोनसे थांनाय शुक्रबाराव मोनसे घटना जादों। बे घटनाया जाहैबाय पुर्नि बसुमतारीया लकेन्द्र नार्जारीजों खारखोमालांदों। दा बिनिखायनो बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। आरो पुर्नि बसुमतारीया फिसा हिन्जाव 3 दं, हाबा जाजोब्बाय। फिसा हौवा सासे बेबो हाबा जाबाय, बिहामजो मोनबावबाय। आरो दा गथ' दंबावो सासे गोरलै, 1 बोसोर 4 माससो जाबायदां बिदिनो।
आरो बिनिफ्राय रायजोआव थाखा दाहार लानानै आंखौ दाहार फोनांनानै गालांबाय। न'खरनि बोरमा बायदिसिना फानग्लुंनानै थांबाय। न'खरनि बायदिसिना जिनिस बुख्रुब सुख्रुब खालामलायनानै गालांदों। आरो लोगोसे एसे एनै थाखा थानाय आं माबायाव थानाय आं एटिएम बावबोदोंमोन बेखौबो बियो बरननानै लानानै थांजोब्बाय। 1,87,000 दंमोन दिनै बेंकआ जिर' देखायबाय। बिनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनो गोनां जादों रायजोफोर। पुर्नि बसुमतारीनिखौ फट' होनाय जागोन। लकेन्द्र नार्जारिनिखौ खिन्थु फट' गैथ'वा, बेखौबो एसे उनाव होनाय जागोन आरोखि। दा बिनिखायनो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला बे बिथांखौ जाहाथे जोंनो कमप्रमाइस खालामनानै खिन्थाहरो। बिनि उनाव माबा मोनसे जागोन। जायफोर नुनानै हमना हरो बिनि प्राइसआ आलाग जागोन। बेखौ जोङो आं दा बुंथ'वा। मानसिखौ मोनोबा माबा मोनसे जागोन। आरो अलरेडि थानायावबो जों एफआइआर होखाबाय बिसोरनि थाखाय। गोजोन्थों रायजोफोर, खुलुमबाय। दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन। दा बे भिडिअनि सायावहाय माने पार्ट 2 फैनो हागौ। माने जाथायाथ' माने नोंथांमोनहा मिथिखाबाय बेफोरबायदि जाबाय थायो। अब्लाबो बिनि सायावहाय पार्ट 2 भिडिअ फैनायनि चान्स दं। दा बिनिखायनो आङो नाजागोन नेक्स्टआवहाय बिनि पार्ट 2 भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय। दा दिनै बेखिनियानो। गोजोन्थों। बाय। थेंक इउ। टेक केयार रायजोफोर।